बिसायख'थिनि थामथि बिसायख'थिनि जिखिनि रिजाल्ट दिनैनि माबायदि आखा बादि नोंथाङा? बे थामथि इलेक्सनाव बयबोथ' आसाथ' थायो खिन्थु जोंनि आसाया माने जोबोर गोजौ आरो जों प्रेक्टिकेलि ग्राउन्डआव जों हाबनानै मोन्दों जों बे 13 नंआव आं देरहागोन बेखौ आं एकदम 100% जाबाय बेनिखायनो दिनैनि दिनाव आं बुंनो हायो जे आं बे ओनसोलाव देरहागोन। दिनैनि जे बिसायख'थिनि रिजाल्टआव नोंथांमोननि दोलोआ बेसेबांसो भट मोननानै बेसेबांसो माने देरहासार जानो हागोन? ओरैनो जोङो अंक खालामदों जे जों 23-24खौ जोङो मोनगोन आरो जोङो सासन खालामनो हागोन बेखौ जोङो नुहुरदों। नोंथाङा बेसेबांसो मोनगोन बादि दिनैनि रिजाल्टआव? दिनै आं बेखौ हिसाब खालामदों एटलिस्ट 25 to 28,000खौ आं मोनगोनखौ आं अंक खालामनानै दङ। निश्चय बिनि गेजेरावहाय माखासे केन्सेल थांगोन मागोन बेखौहाय बेथ' थागोन एटलिस्ट आंनावहाय 24 to 25आ थागोन बे 1000। दिनैनि जिखिनि साननायफोरखौ माबायदि जाजानो लुगैयो? साननायाथ' आं हाबनानै जोबोर मोजांखौनो नुदों जे पिसफुल जादों आरो मोजाङैनो जोंनि माबाया पार्टिनि माबाया दावखोगासिनो दङ आरो नेक्स्टआव निस्सय रायजो राजाया जोंखौ आसा खालामनानै मा आसा खालामनो जाबाय जोंनि गेजेराव सान्थि फैबाय सान्थि सासे सुक्तिकारि हिसाबै बयबो जोंखौ माबा लानो लादों आरो जोंनि मेन उद्देश्यआ माबाया जाहैबाय देरहागोन होननायनि बाथ्राया जाहैबाय जोंहा अलरेडि जोंहा बेस दंखायोमोन बे बेस दंखायो हिसाबै जोंहा गोरलै जादों जेनेबा जोंखौ रायजो राजा सापर्ट खालामदों आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे आवगायाव जों बिटिआरखौ जों मानसिफ्रा मोजां होनदोंमोन जेनेबा गिदिर होननानै आसा खालामदोंमोन 3 मासनि गेजेरावनो बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामगोन होननानै बयबो माने रंजादोंमोन बेनि उनाव 3 मास बारलांबाय 6 मास बारलांबाय बेनि उनाव जेबो गैया बेनो बे आवगायनि बिटिसि बायदिनो बेनो बे एखेनो दं दा बे हिसाबै बिटिसिआ इलेक्सन जाबाय बे बिटिसि इलेक्सन फोसावनायनि नामावनो मानसिफ्रा बेखौनो दुरबल मोनदों जेरैहाय बिटिआर जानांगौमोन माथो बिटिसिसो जाखो नैबेखौनो गोरोंफ्रा फावसायजोबनानै दा बिपिएफआव भटखौ होगोन होननानै थिरांथा लानानै होनाय जाबाय। दिनैनि रिजाल्टआव नोंथांनि थाखाय सोर फेक्टर जागोन सोर? आंनि माबायाव माबासो जागोन बिजेपिआसो फेक्टर जागोन जेनेबा आंनि नैबे माबायाव समस्थियाव बेसिकेलि बिथांमोनाबो बिराद नाजादों आरो बिसोरो मोनसे सान्थि सुक्तिकारि हिसाबै गभर्नमेन्ट हिसाबै जों दङ होननानै रायजो राजाखौ बुंनानै बिसोरो एसे माबानो हादों आरो जोंनो खालामदों जोङो थायोब्ला एसे मोजां जागोन होननानै बिसोर बुंनायाव रायजो राजाया एसे बिसोरखौ सापर्ट खालामनाय बायदि खालामदों। नै इउपिपिएलआथ' आं दहाय होननाय बायदि जेरै बिटिआरखौहाय जाहोनांगौमोन थाबैनो एकर्ड बिनि नामावहाय जाहोनो हायासै जेरैहाय बिदि सुक्ति माबा खालामनायनि उनावहाय साकरि बायदिसिना ओरै बुंनाय बारा ओरै थाखा राननाय बेफोरबायदिखौ नुनानै रायजो राजा दिनै माब्लाबाबो फोथायनो हायाखै जेरै सासे भट होयोब्ला साकरि मोनगोन नै बेफोरो रायजो राजानि थाखाय ढौ फैदों मोनसे जे माब्ला नुफेरनाय बेबायदि साकरिनो बेफोरखौ लानानै दिनैहाय गोजानाव थानाय जादों बेनिखायनो दिनै बिजेपि सरकारा आंनि कन्टेस्टेन्ट जागोन आरो बिजेपिआ आंनि सेकेन्डआव बियो थागोन। बेयो आंथ' एटलिस्ट आंथ' 24 to 25 लादों बिसोर जेनेबा हमना ला 3,000 डिफारेन्सआव आंनिया जागोन बेयो। नोंथाङा नोंथांनि लोगो रन्जितखौ लुगैना लुगैया? आं बेखौ बेक्तिगत हिसाबै बुंगोन आं बेखौ बुंदोंमोन जों ज' थानानै खामानिखौ मावनो बिथाङा दिनै एरायनानै थांखिनि गोजानाव थानानै बिथाङा पार्सनेल हिसाबै खाम्फा बरगयारिजों जुजिदों दा बे जुजिनायाव बिथाङा बिराद खस्थ' मोनदों खारन बेहा बेस गैया बेहाय बेखौहाय बेस गैयै हिसाबै खाम्फा बरगयारिया जाहैबाय सासे सक्तिशालि मानसि बिराद खामानि मावनाय आरो रायजो राजानि जौगानायखौ बिथाङा गोबां खामानि मावदों दिनै बेवहाय सोरबा सासे एनडिएफबिनि नाम लानानै बेयाव गेलेब्ला बे देरहानायनि मोनसे परिबेस गैया खारना जाहैबाय बियो अलरेडि थांनाय बारावनो एसे खम भट लानानैबाबो देरहाखादों बेहा स्ट्रं हल्ड दंखायो बेनि मेम्बार्सफ्रा बिनि गेजेराव एनडिएफबिआ जुदि प्लास खालामबायबा एटलिस्ट 1000 जयनिं जाबाय अब्ला बेसेबां जागोन बेहाय एटलिस्ट बियो देग्लायबो 1500 डिफारेन्सआव बे फेरेंगाखौ फेजेनगोन आरो जेनगोनखौ जों नुदों आंहाबो बुहुत बेस्ट दङ आं सोंहरदों आं मिथिनो मोनदों जे खाम्फा बरगयारिया देग्लायबो सियर देरहानानै फैगोन 1000 बारायाव देरहागोन जों बेखौ रोखा नुनानै दङ मानोना दिनै गोदान केन्डिडेट फैयोब्ला माबायदि बेकवार्ड जागोन हटेनो दिनै बिपिएफआ जुदि सरकार सालायोब्ला नोंथांमोना नुबाय बेसेबां ढौ जादों जुदि अपोजिसन जानानै थायोब्ला रायजो राजाया बिराद बेकवार्ड जागोन नैबेखौ बुजिनानै जोंनो पार्टिखौनो नांगौ होननानै बेयाव जुजिनानै दं आरो रायजोआ। बेवहाय सारा बे जिखिनि दफाफोर दङ एनडिएफबिनि
सरकाराव फैबा मा प्रब्लेम मावफुङा दा बे खोथाया जाहैबाय जों मोनसे पार्टियाव हाबनाय जाहैबाय ओमफ्राय मोनसे खोथाया क्लियार जे आं बे सुक्तियाव आंनि होननानै जेबो मोननाय गैया आंनि होननायानो गैया आं जि जायखौ लुबैदोंमोन जेनेरेल एमनेस्टि बेबो हाबनाय जायाखै माखासे जेलाव दङ माखासे जोङो दा इलेक्सन गेलेदों जोङो फ्रिदम मोननाय मोनबा बेयाव बयबो सेटिसफाइ जागौमोन दिनै बे सेटिसफाइखौ मोना खारन आं सासे रिभलिउसनारि माइन्डेडआ आलादा जायो बयखौबो जोङो समानै नायनायनि जोंहा मोनसे सिमां थायो जायहा बे केप्टिभिटियाव थानायखौ जों लुबैया बिसोरो दा केप्टिभिटियाव दङ होमबा मा जाखो जों मा सान्थि सुक्ति जाखो बेयो नैबेखौ जोङो मोनसे कुइसन फैदों दा बेनिखायनो जों सिन्था खालामदों जे बे जेनोखि खामानि एनडिएफबिनि जोंनि जेनोखि खामानि गथ'फोरा फैबाय गाबोन अखानायै सिखाव दाखायत जागोन जाहाथे जों बेखौ थाबैनो रिहेबिलिटेसन होनानै दस्रा खामानिखौ जोङो मावनो हायो सान्थि थानांगोन दिनै गाबोन जों गथ'फोरखौ जोङो रिहेबिलिटेसन होनाया सिखाव जायोब्ला ससाइटिया खाराब जागोन ड्राग्स फाग्ला जायोब्ला समाजा जोंखौ हमगोन अब्ला नैबेफोरखौ जों फोजोबग्रोनानै रिहेबिलिटेसन केस बेफोरखौ फोजोबग्रोनानै जेनोखि जोङो मेम'रेन्डाम हैफिनदों बे मेम'रेन्डामनि हैनायनि दारै जोङो खामानिखौ मावगोन आरो चिफ सारा जेनोखि मेनिफेस्ट' फोसावदों बे मेनिफेस्ट' फोसावनाय बायदिसो जागोन बेयाव आं बुंब्लाबो बे जानाय नङा दा मोनसे पार्टि जों बेखौ सियर जों अलरेडि बेखौ जोङो हैखानानै दंखायो 6 नभेम्बराव जोङो 12टा पइन्ट जोङो हैनानै दंखायो दा बेबायदियै जोङो माखासे माबाखौ जों सरकाराव थानानै आरो जों आसाम सरकारावबो जों दखल खालामनानै नेक्स्टआव जोङो दिल्लीयाव जोंनि सुक्ति बायदियै बेखौहाय माखासेखौ जोङो रिफाइन बा चेन्जेसखौ जों लाबोनांगोन मानो बेबायदि जादों सासे रिभलिउसनारिया मोनसे थांखि थायो आंहाबो मोनसे सिमां थायो जे बे दफायाव आंनि जुदि मोनसेबो जुदि हाबाब्ला माबायदि जागोन बे मानसिया माबायदि जागोन जेनेबा नोंहा बुंनायनि जेनेबा मोनसे मोन्थाय गैया दा नोंसोरखौ रिपर्टार दंमोन आं नोंसोरखौ होखारहरोबा माबायदि मोनगोन नोङो आं मोनसे सोंनायगौमोन फिननोब्लाबोथ' जायोमोन ना मोनसे नोंसिनाव कुद थागोन ना थाया दा नैबे कुदआ आंनावहाय थानाय जादों आरो जों अभारअल गासैबो जों जेनाखि मोनथाम रन्जन दैमारि धीरेन आं दा बेबायदि जोंखौहाय मोनसे कुद दोननाय बायदि जादों दा बेनिखायनो जोङो मोनसे डिसिसन लादों जों पलिटिकेल स्ट्रागोल माने मा बिपिएफखौ स्ट्रं हल्ड खालामनानै जों पलिटिकेलि बेखौ जोङो रिसल्भ खालामनायनि जों मोनसे सिद्धान्त लादों ओरैनो जों बे दफाफोरखौ आं कमप्लिटलि बुंला बेखौ जों बुंगोन बेवहाय जोंहा मोनसे कमिसननि बाथ्रा थाबाय कमिसनावबोथ' जों गैया बेनो माबा कन्ट्रभारसि आरो केसनि थाबाय हाइनास नन हाइनास आरो रिहेबिलिटेसननि खोथा थाबाय बेफोरखौ जों लादों आरो जोंहा बे इलेक्सन जायाखैमोन इलेक्सना जाथारनांगौ होननानै जों मोनसे खोथा होबोनाय जादोंमोन आरो दा जोङो बेखौबो बुंदों जेनेबा कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसन बेखौबो जों बुंनाय जाबोदों लिरबोनाय जादों जे बियो एसे बर'नि थाखाय बा जोंनि जेनाखि दाबिनाय एबसुनि दाबिनाया बे नङामोन बेखौ कमप्लिटलि फाइनाल खालामनायखौ जोङो एसे साबजानाय मोनाखै बेखौ जोङो उथायनांगौ होननानै जोङो बे पइन्ट्सफोरखौ जों होनाय जादों